खुलुमबाय लोगोफोरनि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा गामियाव एसे थियाटार दं नालाय बे थियाटाराव जोंहा आइया दखान हैनो नागिरदों बेयावनो दखाननि एसे मेथाइ एवना हरनोसै आरो नोंसोर नायलांबाय थादो सुङाफाफोरखौ दा एसे फोराननानै लाबाय आरो फोरानाबा माने मोजां जाया फोराननानै लाग्रोबाय दसे फोरानसै आरो जि बुरजा आं दा सुङा एवनोसै आं बिराद दखान होनानै जानो हागोन आरो दा एवनोसै आङो नैबेथ' खामानिखौ एवनोनो रोंबावा खहे खथे आं एवनायखौनो एवनो रोंबावबाय जाबाय दा आङो सुङा फाफर एवनोसै दखान होनानै जानो हाथारगोन आङो सारावसो नागिरदों आयै रोंलाहां बेखौ जाबाय जा बुरजा एवखाबाय जोङो आं एवनायसो लोगोफोर बियो बिजावजालियानो जोंना सुङा फाफर सोगासिनो दैखाय हरदोब्रा नोंबो एसे नै फाफरा दावदैयाबो नै जा बुरजाखा नैबाव दंबावोसो माखासे जिराखसै थावाबो आग्लायबाय ने एवबावनांगौसो नै गोथां आं दावदैखौ हालदै लगायनानै लानोसै आरो लाबोदो बेखौ बा थिखोनानै दोनहरनोसै एसे सुस्रनानै लाबाय आं लगायनानै लाबाय दावदैखौ लगायनोसै दा सुहैने औ सुहैदो हा अबे माबायानो सुमुनै फोमोनदों मालाय जोङो फुनखांबाय दावदैया दा एवनानै लानोसै र' सुनग्रोनोसै दावदै एवबाय आं दा थावा एसे होबावनांगौमोनदां इदोरा नोङो मोननैसो होजाबावगोनदां र' मोननैसो जाबावगोनदां पिकनिक जानाय बायदि मोनाखै दे बाहेरायाव मोनदोंब्रा पिकनिक जानाय बायदि मोनदों आंबा मोनबायदां ना दा जोङो बस्थायाव सोना लानोसै आरो दा आं गय खावगासिनो थाब थाब खावना हरनोसै आरो बेलासिबायबो एसे सानथाम जागोन आरो गामियाव सानथाम जायो दा सानथाम जायो जा बुरजा गय खावनांगौ मनासेथार माखासे एवबावनांगौ मोनदां ना जाबाय दा ओरै फैदो आयं ओरै फैदो ओइलाय दे दे हेलौ नर
दे दा दखाननिफ्राय न'आव थांफिनगासिनो बुस्थुफोरखौ दोनहैबाय जोङो दा दोननानै फैगासिनो न'आव फैबाय आरो रायज्लायनायानो जाबावलासो मेंगुलायबाय दिनैनि भिडिअ एसेनोसै जोंहा दा मेथाइखौ एवखांबाय नै जोंना लाजिनानै थाखोमालायबाय दिनैनि भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय